खुलुमबाय बडलेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। बे समाव राजखान्थिनि मोनसे रादाब थाद'नाय गैयै लोब लोब आखाइ गोरोबहैदों इउपिपिएल हान्जायाव। गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि गोख्रों मददगिरिफोरा दोलोखौ नागारनानै इउपिपिएल हान्जायाव हाबनायखौ नुनो मोन्दों। बिटिसि बिसायख'थिया जेसेबां खाथिसिन सौफैदों एसेबांनो लोब लोब सुबुंफोरा इउपिपिएल हान्जाखौ मदद होनो सिगांबोनायखौ नुनो मोन्दों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल हान्जाखौ गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि सोद्रोमाफोरा मदद होनो सिगांबोनायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो तामुलपुर जिल्लानि 28 नं गयबारि बियाबावबो बिपिएफ हान्जानि गेदेरथार खहा जानायखौ नुनो मोन्दों। थांनाय हरनि समाव बिपिएफ हान्जानि सासे गोख्रों मावथि रिंसार बर'आ 700निबो बांसिन मददगिरिफोरखौ लानानै इउपिपिएल दोलोआव आखाइ गोरोबफादों। बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव हाबनायनि उनाव रिंसार बर'आ माखासे बाथ्राफोरखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों। आथिखालाव बिपिएफ हान्जानि थासारिया एसेबो मोजां नङा। बिपिएफ हान्जायाव जेबो रोखोमनि नीति आरो आदर्श गैला। गुबुन गुबुन हारि माहारिफोरा बिपिएफ हान्जाखौ मदद खालामाखै आरो बे खेबावबो बिपिएफ हान्जाया सरकार दानो हाया। बेनिखायनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि नुजाथिनायाव इउपिपिएल हान्जायाव 200निबो बांसिन मददगिरिफोरखौ लाफानानै आखाइ गोरोबफैबाय होननानै फोरमायथियो रिंसार बर'आ। आं बिपिएफ दोलोआव आं मैखोमै बाहागो लानानै दोलोनि गोबां खामानि मावबोदोंमोन। आं एक्टिभलि बे दोलोआव थानानै आं मावदोंमोन। गासुदाव रायजो राजाफोरजों थाफानांनाय खामानि मावबाय थायो। आं अकल जेनेबा गोजौ लेभेलाव थाना खामानि मावा। आं रायजो राजाफोरजों थानानै आं मोजां मोनो आरो गासै हारि माहारिनि गेजेराव आं हाबनानै आङो बिपिएफ दोलोनि फारसे गोबां बाथ्रा बुंनानै मानसिफोरखौ लाबोदोंमोन। नाथाय आं दिनै मानो बे दोलोनिफ्राय फैनो गोनां जाखो आं बिनि थाखाय आं फंनैसो बुंनोसै। बे दोलोआव जेरैबायदि आङो रेसपन्स मोननांगौ बेखौ आं मोनाखै, जायनि थाखाय आङो दिनै इउपिपिएल दोलोआव बिनि किसु नीति आदर्शखौ मोजां मोननानै आं दा फैनो गोनां जादों। दिनै आं बे दोलोआव हाबनानै आं जोबोर मोजां मोनदों। दिनै बिथांमोना आंखौ जोबोर मोजाङै जेनेबा दा अनसायदों, मोजाङै बजबना लादों आरो बिथांमोना जेरैबायदि मोजाङै अनसायनांगौ बेखौ खालामगासिनो दं। 200नि बांसिन आरो सायाव बिनि सायाव आंनि सापर्टारफोरखौ लानानै आङो इउपिपिएल दोलोआव आं दिनै जगदान जादों। फैनो ओंखारगासिनो दङ, बिथांमोना जगाजग खालामगासिनो दङ आंजों। दोलोआथ' दा खहा जागोन जाया बिथांमोनासो मिथिगौ। आंनि मथेब्ला गोबां खहा जागोन। माने आंजोंथ' आधा मानसियानो फैबाय, दा आरो फैनो ओंखारगासिनो दङ। दिनै जगाजग खालामगासिनो दङ बिथांमोना। गयबारि समस्थियाव बिपिएफ दोलोनि थासारिया एसेबां मोजां नङा। माने गासै हारि माहारिया बिपिएफ दोलोखौ सापर्ट खालामाखै। दिनै इउपिपिएलआवनो गासै ओंखारबोजोबदो। बे इउपिपिएल दोलोनि किसु नीति आदर्शखौ मोजां मोननानै आरो बिथांमोननि जा मावनाय बे मावनायखौ रायजो राजाफोरा बाख्नायगासिनो दङ। बिथांमोना जा खामानि मावदों मोजां मावदो, बे बाथ्रा रायजो राजानि खुगा खुगा आरो गासैनिबो रायजो राजानि गेजेराव बे गोसारगासिनो दङ।